अबस्था गैयिबायदि माबायदिनो नाय मैं धमाका के बॉक्स में आपको स्वागत करता हूं। तो गाइस दिन वीडियो एसेबां दुखुथाव दे एसेबां दुखुथाव दे नोंसोर बयबो फेसबुक पूरा भाइरल जागासिनो दं आरोना बे भिडियो नोंसोर फेसबुकाव नुबाय आरोना जाय भिडियो फंबाय मोना आदा मोना नुवाखै बेफोरा आंनि यूट्यूब चैनल नुगोन आरोना। तो भिडियोखौ जोबजासे नाय होनबा नहले नोंसोर जेबो बुजिनाय नङा जोबजासे नायबासो नोंसोर बुजिगोन आरोना लोगोफोर। बेखायनो जाय आंनि यूट्यूब चैनेलाव गोदान फैदो साबस्क्राइब खालामनानै लाइक खालामनानै कमेन्ट मोनसे खालामना गालांनो फंबाय हिसाबै। तो भिडियोखौ शुरू खालामनोसै। माने इमान खस्थ' खामानि मावनानै आङो इमान उन्दैनिफ्राय जाय नुदों आंखौ मिथिखायो ओमफ्राय दिनै जिखुनु माने दावराव दावसि जाबाय बेयाव लोंनानै फैनानै आंखौ स्टेसनाव आं लोगोनाव फैनो नागिरनायावहाय आंखौ स्टेसनाव बेबायदि बाथ्रा बुंबाय ओमफ्राय पार्सनेलि बे आंखौ एटेक बुंबाय जायना मोनला आंनि बाइक लानाय मा लांनाय बाथ्राफोरखौ पार्सनेलि एटेक आंखौ बहुत गाज्रि बाथ्रा बुंबाय आंखौ स्टेसनाव फैनानै ओमफ्राय बेयावहाय बहुतटा मानसि सापर्ट दं जोंनि दुलाराय बुंलाङो जोंनि माने बहुतटा मानसि जोंनि गिदिर गोलाव मानसिफ्राबो बहुतटा सापर्ट दङ बेवहाय जोंनि बुजिना मानसिफ्रा बहुतटा सापर्ट दङ जोंखौ जिखुनु मानसिफ्रा उन्दैनिफ्रायनो नुखादों जाय जोंखौहाय उन्दैनिफ्राय जाय नुबोदों बेफोरबायदि मानसियाबो सापर्ट दङ बेफोरावहाय बेफोर बुंनायफ्राव जायबायदि मानसिया जोंजों बराबरि खालामनाया बेफोरबायदि मानसिया सापर्ट दङ जोंजों सापर्ट दङ बेफोरबायदि मानसि गाज्रि बाथ्रा बुंनायफोरजों जायबायदि मानसिया जोंखौ उन्दैनिफ्राय नुबोदों जोंनि खस्थ' खालामनायखौ नुबोदों जों उन्दैनिफ्राय मा मावदों मा मावाखै जोंनि उन्दैनिफ्राय 2017 निफ्रायनो आं बाहेरायाव थाना खामानि मावगासिनो बेफोरबायदिखौ नुवाखै आंनि बाइक लानाय मा लांनायखौ नुदों आं 2017 निफ्राय आं बाहेरायाव थाना खामानि मावदों बेफोरखौ नुवाखै आं उन्दैनिफ्रायनो इमान खस्थ' खामानि मावबाय स्टेसनाव इमान हाजिरा मावबाय अन्थाइ बाला दैखांबाय बेफोरखौ नुवाखै खिन्थु आं दा बाइक गंसे मा इमायाव लाखो बेफोरखौनो बिराद नुनानै बिराद मेगन सानानै बहुद आंखौ गाज्रि बाथ्रा बुंबाय दिनैनिफ्राय आङो इउटुबखौ आङो सालायनो जानाय नंलिया जिबायदि बाथ्रा बुंबाय आयौ जोंनि दिखाजुलि मानसि ओरैबायदि नेर' माइन्डनि मानसि दं ओरैबायदि गोरों गोरा मानसि दं आंनि बिमा बिफाखौ लाइनाव लानानै बुयोनो आंनि लोगोखौबो मैया दोखो दहायो इमाननो जानला मोनला स्टेसनाव गाज्रि बाथ्रा बुंनानै आंनि लोगोखौबो दहाय बुबाय आंखौबो नारला नारसिखांबाय आंनि लोगोनाव गथाय गोदोनायाव सिन गोजा ओमफ्राय आंखौ बहुदटा खोनासंथावै बाथ्रा बुंबाय आंनि लोगोनावनो देखायनो आङो नै जोङो स्टेसनावहाय दंमोन आरोना आंनि लोगोनावहाय नै जेनिमोनाव फैनो नागिरदोंमोन जोङो स्टेसनाव टिकेट दाना जेना दंमोन ओमफ्राय आङो जों जेना थाबाय थानायाव जाय फैनानै जानला मोनला बुङो गाज्रि बाथ्रा बुंफैनायावहाय बेयो जानला मोनला नांलायफैनानै बाथ्रा बुंबाय ओमफ्राय जों लोंनाय मानसि होननानै जेबो बुङाखै खिन्थु पार्सनेलि मेसेज खालामना फन खालामना ओरैबायदि गाज्रि बाथ्रा बुंदों गावसोरथ' बिमा बिफानि सायाव उदां सैमा फाग्ला बायदि जानानै बिमा बिफानि सायाव जानानै जोंफोर उन्दैनिफ्राय इमान खस्थ' मावनानै 2017 आङो बायहेरायाव खामानि मावनानै बेसेबां खस्थ'यै आं देरबोदों बेफोरखौ नुवाखै जोंनि बाथायसिनि मानसिफ्रा खिन्थु दायो थाइसे थाइनै फैसा जमा खालामनानै आङो बाइक इमायाव मा लाखो आङो मट' ब्लगिं मा खालामखो बेखौनो बहुदटा मानसिफ्रा जानला मोनला बायदिसिना बाथ्रा बुंनानै आंखौ पार्सनेलि एटेक खालामनो पार्सनेलि इमसनेलि ब्लेकमेल गाज्रि बाथ्रा खालामनो गाज्रि बाथ्रा बुंदों जोंनि मानसिफ्राबो दङ जोंनि नामल' खारिया जोंनि गिदिर गोलाव मानसिफोर दङ जोंनि बाथासिनि बहुत जानागुरु लोंनानै जानानै अभार एक्टिं अभार स्मार्ट गोजा गासिबो गावसोरबो एक नाम्बार गाज्रि गोजाखा मालायखौ बुजायनो फैयो बेवहाय नामल' खारिया आङो बेवहाय गासिबो बुजायो एक नाम्बार नङाबा गावसोरबो एक नाम्बार गोजाखा दाना नाम थांखिबा जोंखौसो बुनो होसोगोन बुनो नागिरगोन बुगोन खिन्थु गावसोरबो एक नाम्बार गोजाखासो सालाङो ओमफ्राय आंखौ पार्सनेलि इमसनेलि एटेक खालामदों आंनि बिमा बिफाखौहाय रायजो लानानै लिंनानै बुनो मानो बायदिसिना बुंदों आंखौ बाइक लानायनि बायदिसिना बुंदों आङो प्रुफ होजोबगोन दे आं मारै बाइक लानाया आं मारै सैमायो बाइक माने गावसोर मा मावो आंनो प्रुफ होदों आङो होगोन बिसोरो मा मावो आंखौ इमसनेलि ब्लेकमेल खालामदों आरो आंनि लोगोखौ माबायदि बुदों इमान गाज्रि बाथ्रा बायदिसिना स्टेसनाव फैनानै जोङो लोगोनावहाय फैनो ओंखारनायखौ बे आंखौ बायदिसिना टर्चार खालामबाय दङ जानला मोनला बाथ्रा बुंनानै जोंनि गोरों गोराफ्रा बेनो नामा बुजायनो नागारो जोंखौ उल्थायैसो गाज्रि बाथ्रा बुंनानै जोंखौसो गाज्रि लाइनाव
बाथ्रा बुंगासिनो बायदिसिना इदिबोसो बुङो आङो मटब लोङिखौ बन्द' खालामनाय जासिगोन आं जेबो खालामला बाइकसो फानजोबनोसै बिथां आदा फंबायमोना जोबजासिम नायदो इसोर बुजिखादो जाय जाय नायजोबाखै इसोर बुजिखायाखै आरो जायफोर सिख्लाखौ नुनानै गम मोनखादो सिनायखानो हागौ जाय जाय इउटुबाव नुखादों आरो लोगोफोर मा जाहोनाव जादों मा जाहोनाव जायाखै सिख्लाया मोजाङैनो बुजायखादो थ' भिडिअआ बेसांसोमोन बारा बुंथाव जाला बहुत दुखुथावथिया आरोना भिडिअआ बेसांसो मोजां नुबाय लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव बेसांसो बाय बाय टाटा लाभ इउ बाय